लागावबाय नै क्रिसमासनि अमा बेदरा लाखौ अख्लायनायसै दिनै हांनानै जालाय सावनानै जालाय फ्राय होनानै जालाय खिगुलाय जासिनि हेल' लोगोफोर बरायबाय नोंथांमोनखौ दिनै गोदान ब्लगाव दिनै जोंनाव दंफैयो जाहैबाय क्रिसमास जानो फैदों एसआर फंबाय बेजों लोगोसे एसएस ब्लग मानो होनना बुङोब्ला एसआर फंबाया बेवहाय नालेबखौ लानानै फैफायाखै दै गावल' खारबोदों साला गुखुवाया बेखौ एसे हान्थुआव देनासो हरनांसिगोन अब्ला नायलांबाय थादो भिडिअनि गेजेरजों मेरि क्रिसमास मिनि बलसो बिथाङा फुरा बेबायदि बुंनायनि अयभास जाबाय आरोना दा बावनानै ओंखाम जानायनि सिगां मानि मा जादोंथाय आङो सिखारनायनिफ्राय मेरि क्रिसमास कम्बल सिं माने मेरि क्रिसमास ओरै एसआरआ मिनिगासिनो आरो Sebagai happy Christmas. Kapan emang ni mana? अयभास जाबाय दा बे अयभास Soros. Mana yang ngerjain guys ni phone ni berani phagla na maju jangan nak ngerjain guys ni. Bukan main ni sih ni naik lagi maju. नुनाय मानि होनदों दा Naik main ni. Soros apa ini soros? जानो मा जाखोथाय के कम्बल सिं माने मेरि क्रिसमास होनबाय एसआरआ जे मिनिबायब्रा बिनिफ्रायनो मा जादोंथाय दाबो वाट्सएपआव स्टेटास होदों आरो आङो मेरि क्रिसमास ओमफ्राय बेवहाय नालेंखौ मानो लाफाखिनो Kameranya tinggal damitray. सालालै आरो जायनि फलाव आइफन 46 प्र दाम मामुलि दामि लादों आङो हाब जिगाब्रै फाननांदों आङो गायग्रा हाखोनो माथो आइफन 46 प्र खौ लानो आंबो बायनोसै र' जिगाबखौ फाननानै सन्थोस बायदि मेरि क्रिसमास होनसै आइफन लानानै ओमफ्राय गोसोफ्राव मा रोखोम नांदों मोजां मोनदों फैनानै ओमफ्राय आंखौ जेसेबांनाखि सापर्ट खालामो ना बे ब्रादारखौबो सापर्ट खालामबानो जाबाय आरोना लोगोफोर मोजां मोजां ब्लग लाबोबाय थायो अबावबा एक्ट्रिसफोरजों बेरायनाय अबावबा बल खेलानि अबावबा पिकनिक स्पट जानायनि आरोना मोजां मोनो आं नायनानै आरोना बिथांमोना जाय जायगाखौ नुयि जायगाखौ देखायो आरोना मोजां मोनो आं बडियैनो गोजोननाय थाबाय दा लोगोफोर जोङो नै लसे ब्रादारनाव दंफैयो आरोना एसे क्रिसमासनि जाब्रुनलाबायनोहाय बेजों लोगोसे नै ब्रादारमोनबो सफैदों ब्रादारनि चेनेला मामोनलाय आङो दा खुलियाखिसै माने माबासो सिगां खुलिनानै दोनदोंमोन दा बानायला आच्छा सिक्सफायार लाथ'दों सिक्सफायार दंफैयो आच्छा ओमफ्राय नै ओरैहाय दङ ओमफ्राय नै जों ओरैहाय नै आसोला एक्टर हेन्डसाम ओरैनो हरदोब्रा साइसलुखा खेंखाय दैग्राबा नुखायो सयथिबो ओमफ्राय नै ब्रादार दंबावो सासे दा बेनो आरोखि माहाजोनलै मालाय मालदारथार नै नायदोलाय गय बागाना जेरैबो मानो गारबोदों नों बेवहाय नालेबखौ केमेरायानो गाज्रि गारबोयाखै आं मारै केमेरायानो गाज्रि ना आच्छा गारबाय आं नोंना केमेरा दामिलै नोंसोर सेसलै दा जाबायगासिनो दं खाजिखौ जाबायगासिनो दं दा जोङो दंफैयो जाहैबाय निसान ब्रमोनाव आरोना केमसि बिदानाव केमसिनो दाउला खासियाव अमा बेदरखौथ' दा जानो आंगायखाबाय दा बे हिसाबैनो एसेलि जों अमा बेदरखौ जाला आरोना मोनसे बुस्थु बिहरदों आङो दा देखायनो नाजादों आरो बे बुस्थुखौसो जों एसे हख्लायसिगोन नै बेयावहाय नुदों दा लोगोफोर बे मा बुस्थु गैला थाइसे गोग्लैबावबायसो बेखौबो गोग्लैनायखौबो खननानै जागोन जलफि दा जलफिखौसो धामाखार जासिगोन आरो जोङो आगैमोन है मालायनि सोलाव नाङालै ओइ गाज्रि दामोनलै ब्रदे होनब्रदोंसो दा नै बेजों लोगोसे ब्रादारमोनबो दंफैखायो आरोखि नै ओमफ्राय ओरैबो दंबावो नै गाहेलानो आरोना ओमफ्राय नै ओरैहाय मादैमोन नानिमोन औ बाबुसो ने बाबु दा बेनो आरोखि नै देन्जारथार ब्रादारने ओरैबायदि अमाफ्रा आं साननानै फैबाय 12था ना 11था दं गोगोम ओइ रिपेटारा ओमफ्राय मा खालामनो सानदों बे अमाखौ दा औ एसे बुंहरदोरा फानसै फाननोना बेब्रेयाव देनो बेब्रे गैथ'आ थारमाने अमाया 12था ना 13था दंजोबखासै एसे दा जानुवारि फेब्रुवारिफ्राव दामगोन बायदि साइज आरो एसेलि दामबाथ' बे अमाखौ हख्लायखागोन
गासिबो जोङो इउटुबारफ्रा चिरांनिया एडभान्स फैनानैहाय टेन्ट लानानैहाय लबार सिङावहाय ओरैबायदि थाफैजोबनांगौ अमा खोमा सावजानांगौ देनांगौ संनांगौ लानजायखौ जानांगौ बिदि आरोखि हासि हुसि हांनानै जानांगौ आरोखि दा खावलाय हरखादो एडभान्स र' खावलायथ'लालै देग्लायनोथ'आ जाय हक दामगोनथ' दाम दा नोंसोर मिथिखागोन माथो बयबो रेडि थाखादो ओरैहाय जोंना सिस्टार माबायाबोथ' फैखागोन सिस्टार गेमस्रियाबोथ' फैखागोन थाइलेण्डआव थांनो हायोब्ला बियो एक्सुवेलि बे जोंनि चिराङाथ' माथो बेसे गोजान उदालगुरिनिफ्रायलाय बिथांनाथ' थार दंखायो साफ्रेलानो फैगोन दा एडभान्स सिस्टारखौबो खावलाय हरखाना थाखाबाय आरोखि फैखानांगौ नै जोंनि ब्रादारनावहाय ब्ला गोजोननाय थाथ'बाय दे दिनैनि भिडिअ'आबो बेखिनियानोसै बाय बाय थ'सै जासिनसै ओमफ्राय दा जासिनोसै दा ब्रादारनावहाय मा जागोन जेनेबा एक्सुवेलिथ' बेदरनि आइटेमा दंजोबखायो ओरैहाय बोरमा दं ओमफ्राय दाउ खासिबोथ' एभेलेबेलखा गेमस्रिनोनो हरखादोंब्ला नोंथांमोनाबोनो बुजिखादो दा जोंनोहाय दाउ खासिखौ माबानो नागिरदोंमोन ओमफ्राय दा बोरमाखौ जों जागोन आरोखि एक्सुवेलि ओमफ्राय अमा बेदरखौथ' आरो नायथ'खाला सारेन्डार जाथ'खाबाय साइडआव औ दा बोरमा मा होनदों बिबु संदों ना मा होनदों बोरमा बिबु दं औ बिबु खर' माबा बे लगायनाय आरो बेनो साबसिन आरो दा जों बेखौ जासिगोन आरोखि दा अब्ला जों जाग्रोनोसै बेदराबो लाबोखानायसै उनै मोनखाबाय बाय बाय थ'सै औ दे